सिख्लाखौ खुदोंनो खुगेव दोननानै आरो नोङो बुंदों सोमोन्दो गैया ओइ धान्दे बाजि नों मानो मेगन सिनना दोङो एक्टिं खालायदों नामा आं सिखार आयै एटलिस्ट नों आंनि खोथाखौथ' खोनासं खेबसे आं मा बुंनो नाजादों मा जादों बेयाव एटलिस्ट खोनासं नों गावनिखौल' मानो सिगां सानबाय थायो नों रागाखौल' जोंनो रोंगौ अ माय गड बे सिख्लाजों आंहा जेबो सोमोन्दो गैया आं सिनायाबो एटलिस्ट आं बेखौ सिनाया बिनि मुङा मा आं जेबो मिथिया बियो गोग्लैनानै दंमोन जोंहानि लामायाव मा औ दहायनिफ्राय आं बेखौनो बुंनो नाजागासिनो नों बाथ्राखौनो खोनासं आं माबायदि नोंखौ फोरमायनो नांगौ एटलिस्ट मालायनि बाथ्राखौबोथ' नों खेबसे खोनासंनांगौ ना आयै नों मानो डाइरेक्ट बेबायदि रागा खालायनो नागिरदो आं बेबायदिखौथ' बिराद रागा जों आं माने हाय नोंनि रागाखौ बाद हो बे सिख्लाया सोरो बेखौ बुंदों आंनि सिगाङाव मा सोमोन्दो दङ नङा बे सिख्लाजों मा आंनि मेगना खाना नामा आं नुवाखै मा खालायबाय थादोंमोन आं नुवाखै आंनि मेगना मा दुलाय सारफाव नागिरदों नामा नोङो मेगना खाना नामा आंना नुवा नामा आङो आयै नोंहा गावनि फिसाज्लानिसिमबो फोथायनाय गैया नामा माबोरै फोथायनांगौ आङो नों जा खालायबाय थादोंमोन आं बेखौ नुथारदों माबोरै फोथायनो गड खायसे समाव जायखौ नुदों बे नुनाया सैथो जाया आयै होनबा सैथोआ बेनो आं दै लोंनो होननानै बै उनथिं आं जिरायनानै दंमोन बेनिफ्राय मादै होनना गाख्रबनाय खोनाबाय आं नोंखौ सोरबा गाख्रबदों खोमा अफिसनि सोरबा फैबायसो नामा होनना नायनो थांबाय बे सिख्लाखौ नुबाय आङो बेनिफ्राय बियो दै लोंनो होननानै दै बिबाय आं दै लांनो फैबाय बेयावनो सिख्लाया बेनिफ्राय बे बारान्दा जोंफोरनि बे मोखाङाव गोग्लैनानै थाबाय औ बेनिफ्राय नों मा खालायखौ बे सिख्लाखौ नोङो सिनाया नों मोनथिया बिनि मुं मोनथिया बे मा अबेनि मा दै लोंनो बिफायबाय खरा गिदिंना गोग्लैबाय ओमफ्राय नोङो बिसिनायाव लाबोनानै बेफोरखौ बेखौ बुजायनो नागिरदों नों आंखौ अफ कोर्स बेनो थार दैट्स ट्रु नों बे सिख्लाखौ नाय होनब्ला बे सिख्लाया एक्टिं खालायदों नामा बे खर' गिदिंना गोग्लैना दङमोन आं बेबायदि सिख्लायानो जायानो जा आंनि रुमाव लांनानै माबा मोनसे माने सिपिआरफोर होनानै बेखौ फोथांनो हासिगोन खोमा नोंबो रावबो गैया मा खालायनो मा मानो आङो खर'आव खामानि होआसै बिनिफ्राय एसे अक्सिजेन होननानै हां मोनगोन खोमा होननानै आं बेखौ दा लाबोनानै आं बेयाव दोनबाय नों आरो गोरोन्थिखौ सानबाय नुदोंना नों बे सिख्लाखौ नायलाय माबायदि जानानै दङ अबस्था गैया बेसेरि अबेनि सिख्लाबा मा सिख्ला बेयाव फैदोंमोन आं जुदि बेखौ हेल्पबो खालायनो हाया मा मानसि जागोनखौ आङो नाङा रावखौबो जेबो मदद खालायनायनि गोनांथि गैया जोंहानो मदद नांगौ जाना दङ जोंहानो मा प्रब्लेम सोलिगासिनो बेयाव सोरबा मालाय सिख्ला सिनाया मुवानो बिनि जेबो बेफोरखौ फेजार जानायनि जेबो गोनांथि गैया थां लामाफोराव गारना फैथां थां जेराव गोग्लैना दंमोन जोंहानाव नङा जोंहानि लामा मोखाङाव अबावबा बेबायदिनो गारना फैथां थां नाया जोंफोर सोर सिख्ला मिथिया हसियानो न' आयै नों एसेबां गाज्रि खोथा माबायदि बुंनो हागौ सासे बेबायदि बेहुस जाना गोलैना थानाय मानसिखौ नों बेबायदि माबायदि बुंनो हागौ आयै नोंबोथ' सासे बिमा बेबो सोरनिबा फिसाजो बेबायदि माबायदि बुंनो हागौ नों आयै बेखौ गारना फैथां होननानै मानसि नंला नामा आयै नोंनि साननाया मानो एसेबां थौले जाखौ एसेबां गाज्रि सानो नोङो होमब्ला मा खालायनो नागिरदों नोङो बारहुंखा मा खालायनो नागिरदों नोङो सोर सिख्ला अबेनि सिख्ला मा जाना फैदों अबाव मा सोर मा खालायदों मोनथिया हसिया नोङो बे सिख्लाखौ लानानै बेयाव प्रब्लेम क्रिएट खालायनो नागिरदों नोंसो फासिगोन मोनथिबायना नों फासिगोन मोनथिबायना मिथियाखै सोर सिख्ला बियो सिनाया मुवानो थां दोनना फैथां आरो नों जुदि दोनना फै आं दोनना फैगोन नेभार आं नोंखौ बेबायदि माब्लाबाबो खालायनो होआ सासे प्रब्लेमाव गोग्लैनाय सिख्लाखौ आं बेबायदि लामा गेजेराव गारना फैनो हाया आं बेखौ ट्रिटमेन्ट खालायगोन बे सिख्लानि जायगायाव जुदि आं माब्लाबा जागौमोन मा जागौमोन होनबानिया नों बेखौ सानदों बाट बेबायदि जायाखैना मानो जानो आरो बेबायदि जायाबो नों जा सानबाय था आं डाक्टरखौ लिंहरसै आं बेबायदि खालायनो हाया सासे मानसिखौ प्रब्लेमाव गोग्लैनाय नुनानै आं बेबायदि मदद खालायालासिनो फावसायनो हाया आं हाया आं सासे मानसि आरो बिनि सायावनो आं मेडिकेलनि स्टुडेन्ट आं बेफोरबायदि खालायनो हाया आंनि आत्माया बेबायदि खालायनानै एलाव होआ सिख्ला होननानै नङा आं रावबो मानसिखौनो बेबायदि लामा गेजेराव गारनो हाया बेबायदि प्रब्लेमाव गोग्लैनाय नुनानै आं मदद खालायालासिनो थानो हाया आं नोंनि बाथ्रा खोनासंनो हाया आयै अके फाइन नंगौ जि खालाय प्रब्लेमाव गोलैबा आंखौ दा लिंहरसै आंखौ दा बुंसै मिथिबाय रावबो आंनि बाथ्रा खोनासङा फिसाज्ला गिदिराबो बेबायदिनोमोन दा उन्दैयाबो बेबायदिनो जाबाय थै नोंसोर थै बेबायदिनो आयो गानि नामायो नोंलाय देलायस्रिना मैहाय अ फाप्पि साला आयु गालि नोंलाय माथो दा
दाबो बुरैथाराखै मानसियालाय आयु सिख्ला आगोल जाबायदिमोन दाबो बेबायदिनो माथो आयु सिख्लाथार नंगौना नङा सानखादों आं नोंखौ बेखौनो नंगौना नङाबा माथो होना होआ जानानैसो होथारबाय आं आयु बुरैथाराखैहाय नोङो माबा आयु मा बुंनाय बुरैयाखै नामा नोंबो बुरैयाखै आरो माने नोंबो बुरैयाखै आरो थेवबो नोङो बुगादों आरो ना पाम होनाय बिलुन बायदि आंहालाय बेबायदिनो बुगाबाय दे आरो हौवायाबो बिजनेस मावो नालाय जोंहा बिल्डिंबो खाबाय बिजनेसबो मावो थाखा फैसानि जानाय लोंनायनि अमा बेदरै दाउ बेदरै जेबो टेनसन गैयाना जायै जायै बुगाबाय आरो गोगानायानो जोबा दुगामारि आरो आंना फिसालायाबो दिल्लीयावसो फरायदों नोंनालाय मा नोंसा फिसालाया फिसिनायसोमोन ना नोंना फिसालाया फिसिनायसोनो औ आंनालाय दङ बेबायदिनो न'आवनो जेबो मावा फिसालाया नोंसा जेबो मावा दालाय मा मावनाय फिसालाया फरायनायसो माने फरायबायसो दं नालाय आरो जोंहा फिसालाया फरायनायाबो माबासोखा गोरोंसोखा जोंहा फार्स्ट डिभिजनावसो पास जाखायो ए नंगौ नामा है दानालाय बांद्राय फरायनायफोरखौ गोसो जाबाय थानोबो लाब गैयाहाय माबा नांगौ बिजनेसफोरखौनो मावनो होनांगौ फरायनानैलाय बेसे जा मानसिया साख्रि मोनगोन नङा होनबा बेसे बेगार मानसि दङ बेनिफ्रायलाय नै गालि नोंसालाय फिसालायालाय फिसिनाय होननानै नोंखौलाय मिथिगौ ना मिथिया फिसिनाय फिसाला होननानै मोनथियो मालायनि बायदि नङाहाय आंनि फिसाज्लाया फिसिनायबाबो असे फिसानिख्रुइ बांसिनसो मोजांखा आंनि बेसेबा केयार खालायो आंनि खोथा लाखायो मोजांसोखा फिसिनाय बायदि नङा आरो फिसिनाय बुंखाया आङो फिसिनायबालाय माथो जानो फिसिनायबाबो जेबो नङाना फिसिनाय फिसाफोरानो बेसे बुनो आलाय सिलाय खालायो आंना फिसाया बेबायदि नङाहाय फिसिनायबाबो ए मोजाङानो दे होनब्लालाय माबाहाय बेनिफ्राय गालि नोङो माबा नामा जिमफोर लायो नामा नोंना बडियादि एसेबां बालेंलें सेरेरे आगोल सिख्लायाव जेरैमोन कलेजाव माने स्कुलाव फरायनायाव कलेजाव फरायनायाव जेरैमोन बेबायदिथार माथो नोंना बडिया फिगारा मा खालायो नोङो जिमफोर लायो ना मायो जिमफोराव थाङो नङा बेफोर जिम सिम लानायनि आंहा जेबो गोनांथि गैयाहाय आंहा बेफोर नेचारेलसोखा नेचारेल माने मा मिथिंगायारि इसोरा हरखानाय माने बिदि आरोना आं आगोलनिफ्रायनो साइजखाना आं मानसिया आगोलनिफ्रायनो आंना बडियाबो साइज महराबो आंना नुवाखै जेबो खुथ्रा खुथ्रि मोखांफोरावबो आंना जेबो रिंकल सिंकल्सबो गैखाया नुवाखै आगोल जेरै बेबायदि नोंल' नङा गोबां मानसियानो बुंखाथारो आंखौ आगोल जेरैबायदि बेबायदिनो बुरैयाखै फिगाराबो साफा बालेंलें फिसाला सासे थानानैथ' बिमा होनना बुंथारा आंखौ दासो गोदानै हाबा जानाय नामा ना जेनेबा फिसाला उन्दैफोर स्कुलाव थांनाय क्लास 1 क्लास 2 फरायनाय बेफोरबायदिसो बिमा होननानै सानो आंखौ एसेबांबो सिख्ला नुद्राया दे आरो बेनिफ्राय नोंनालाय एक्स हौवायालाय माथो खबरफोरालाय गोदान हौवाथ' ज'आसैयानो नोङो एक्सजोंलाय रायज्लायना दालाय एक्स हौवाजों गैयाहाय गोदान हौवा ज'आसैहाय आङो नांलाहाय आंनो हौवा सौवा दङ लाइनाव दाबो दङ आंना लाइनाव बेसे मानसिफोरा लाइन नाङो नांलाहाय आंनो अहाबाय हौवा जाथिखौ नांला आंनो ए आंलाय मोनसे खबरसो मोनदोंमोन नोंसा हौवाया माथो थैहां जाथारदोंनो माथो लिभारा गाज्रि जाजोब्बायनो नोंसा हौवानिया एक्स हौवानिया ना खबर मोनाखै नायनो थाखै होमबा थैनो गोनाङाव खेबसेबो नायनो थांला होमबा एक्स हौवाखौ एक्स आरो थेवबोथ' सानसे समाव हौवामोन ना आयौ मा थैनो ओंखारदों आंनि एक्स हौवाया आयौ आं बेबायदि थैनो ओंखारथारदों होनना मिथियामोन ओरैनो आगोल खेबसे बिदिनो देहाफोरा एसे गाज्रि सोलिगासिनो होननासो मिथिदोंमोन आयौ मा लिभारा गाज्रि जादोंना बेना एक्स हौवानि आंना आयौ माबोरै मिथिनाय नोंलाय माबोरै मिथिनाय औ सिनायदा आंनि हौवाया नोंनि एक्स हौवाखौ सिनायो आरो बेनो बुंदों थैसिगोन होननानै लिभार गाज्रि जादों होननानै लिभारसो गाज्रि जादों होनबा बिहा इसिङाव हाबिलाया हारसिं दंबायदि मोनदों आं थांनानै एसे एदावहैनि र' आंनि सनानि हिरानि मालाखौ बिखौ नुब्लानो गोसोआ थब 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 होनखाथारो आंना आं बुंहैगोन बाजै गांदों बेनिफ्राय बाजैयाथ' सिदा सादा मानसि बुंगोन मा बुंदों आरो आं बुंगोन लोंगोन बाजै नोंखौ लोंगोन फाग्ला सर नांनाय बिदि बुंब्ला सोबा जागोनसो माथिनो बिदि बुङाब्रा रेसपेक्ट हिन्जाव मानसिखौ सिख्ला मानसिखौ रेसपेक्ट खालायनांगौ सन्मान
रेसपेक्ट खालाय सिख्ला मानसिजों गोदै गोदै रायज्लाय बेनिफ्राय गावनि खुगा खाथिसिम लाबो माने बुजिनायफोरा बुजिबाय आरो आंथ' आंनि आखलखौ मिथिखायो आं बेसेबां मोजां सिख्लाफोरखौ रेसपेक्ट खालायनायाव नंगौ ने दाखोर माइसेल्फ दाखोर एक्चुअलि आंनि थार मुङाथ' दाखोरसो मोनथिया दे आइयाबो मा साननानै आंनि मुंखौ दाखोर दोनदोंमोन दाखोर ना दाखोर दाखोरानो आंनि साननाय हनायफोराबो दाखोरानो मुङानो दाखोरखा आरो मानसियालाय मोजां साननो रोंगोन नामा बे दाखोर मुङानो आंखौ बिराद सुट खालायखादों मुं जेरै आंनि गोसोआबो एरै गोसोआ जेरै आंनि दिमागाबो बिदिनो खालायो दाखोर आं मैला दाखोरखौसो मोजां मोनखायो आं स्लिम स्लिम क्लिनखौ मोजां मोनखाया दाखोर बेनिखायनो सिख्लाफोरखौबो आं बेबायदिखौसो माने हाब्लिया दाखोर नङा दिनै माने बेबायदि आरोना मालायनि गोसथोखोन्दा बेबोथ' मालायनि गोसथोखोन्दा खालाय खैफोन दाखोर बेफोरखौसो फसायखायो आङो फ्रेस मार्कखौ फसाया आंबो दाखोर सिख्लाफोरखौसो फसायो जेरैबा हाबिला गुथालनि गार्लफ्रेन्ड आंनि जानो गोनां हिन्जाव सनानि माला हारे सना मा जाखो बे गल्लाखौ जानो होनना बिहरनानै गल्ला गिदिर गिदिर जानो लुगैदों होननानै गोदै गल्ला आं एथ' मोजां कुवालिटिनि गल्ला लाबोबाय जानो होननायखाय माथो हायावसो गारना दोनबाय मा जाखो जानायालाय सना मा जाखो माबोरैबा मोनदों नामा मानो जायाखै गल्लाखौ सना एथ' मोजां गोदै कुवालिटिनिखा मानो जायाखै गल्लाया जाया आङो गल्ला सला नोंनि फिसाजोआ सावोदों आंनि उदैयाव थानाय गथ'खौ जासो गथ'खौ जाहो होननानै सावोदों आंनि फिसाखौ मिथिबाय थैगोनसो आंनि फिसाया बेबायदि होननानै बेसेबां गाज्रि होननानै सावोदों नोंनि फिसाया जिब्ला अन्थाबाथौनो नायनो आंनि फिसाखौ जोनोमानो जायाखै सावोदों नोंनि फिसाजोआ गाज्रि जाथों होननानै माथों होननानै पापि आंखौसो पापि होननानै रायदों आंनि फिसाज्लाखौसो आंनि उदैयाव थानाय फिसाखौनो जोनोमानो जायाखै बेखौनो एसेबां रायदों बिदिनो बुंदों जिफोरा आं एसेयावनो थेवबो अनजाया आंनि फिसालाखौसो बेबायदि बुंदों मिथिबायना नोंनि फिसालाया गाज्रि जागोन गाज्रि मानसि जागोन नों बायदिनो आखल गाज्रि आरो दि मा खोनासंथानो हायि बाथ्रा बुंनाय बे गथ' आंनि उदैयाव दं देनाय बियो आंखौ सुखुवा थेवबोथ' नोंनिनो फिसाना नङा होमबा गावनिनो फंबाय जागोन नोंनिनो थै नङा होमबा बे उदैयाव थानाय गथ'आ बे आरो एसेबां बेबायदि आं सहायनो हाथारला आंनि फिसाया जोनोम जायैनि सिगांनो सैजाला रावजोंबो माथो जाबावगोन आरो जोनोम जाब्ला आं मिथियासै आं अबावबासो थाहैनो लुबैथारबाय आङो सान्थिनो दिम्पला बे साननो हानाय गोहो अननाय माबानाय जेबो गैला नामा बियो गावनि जानो गोनां बिफंखौनो बेबायदि गाज्रि बुंदों बियो बेनोथ' मानसियानो गाज्रि जालांबाय माबोरैबा खर'फोरानो खामानिसो होला आंनिबा मायबा सोरबाफोर मायबा मुलिफोरसो दौहोदों खोमा मिथिबायना नङाबा बेबायदि जाया मानसिफ्रा मुलिसो दौबाय खोमा बेखौ सोरबा फाग्लि जानायनि सानख'नो हायिनि नङाबा जोंहा न'खरा नोजोरसो नांबाय मिथिगोना बेखौनो सोरबा मायबा खालामहोदों नांलाय हमनाय खालामनायनि बिदिनो खालायदों सोरबा अजा फाजाफोरासो खालायदों खोमा आसोल अजा थायो नामा सोरबा आंनि अजा आंनि खुगायानो अजा मुहिनो हानाय अजा मुहिनि आंनो बिराद दुखु मोनथारदों आं सना आंखौ जेसेबां राय आंनि फिसाखौ बेबायदि बुंनाङोना गावनिनो बिफं जागोन सानसे समाव आब' होनना गावनिनो खिबु गिदिंथिंबाय थागोन बेखौनो बेबायदि बुंदों नायनाय बिनि गियाना बांद्राय जाथारदों र' बियो बेबायदि अजा सजानि जेबो खोथा गैया र' आं बेफोरखौ फोथाया अजा मायबा बेबायदि सोरबा मुलि फबनाय माबा फबनाय आं बेफोरखौ फोथायखाया नाथाय बिना खर'आनो एसे माबा जानानै दङ बै सेंग्राखौ बियो बै सेंग्रानि थाखायनो बेबायदि जादों बियो बे सेंग्राखौ मोजां मोननायखाय आं होखारहरदों होनना मिथिनायखाय बेबायदि जादों बियो बे खाना सेंग्रानि मोजां मोननायावनो बियो सानख'नो हायाखै बियो बेनिखायनो खर'आ खामानि होआखै बिना र' बिखौ आं गुवाहाटियाव थिनहरनोसै
बिखौ बियो एयार हस्टेस फरायगोन होनना बुंदोंमोन ना आं फिक्स खालायनोसै बिखौ रायज्लायहरनानै बिखौ गुवाहाटियाव थिनहरनोसै आं दोनला आं बिखौ बेयाव Wow, mission successful. साननाया जाफुंसिगोन बिखौथ' अनबाबो अनजाथारा आंबो बिखौ थाजानो लुबैखायो जोंफोरजों लोगोसे बिखौलाय सोर गोजानाव दोनहरनो नागिरो आंबो जोंफोरजों थाजानो लुबैयो दा नुदोंना गावनि आखलनि थाखायनो गुवाहाटियाव थिनहरनो नागिरबाय नोङो दा बिखौबो आंखौसो हासुदै मोनलायगोन बियो बाथ्रा लागाय लागाय होदों होननानै आं आरो बेफोरबायदि उदैयाव गथ' लानानै बाथ्रा लागायनाय गाज्रि खामानि मावनाय बेफोरखौ खालायगोन आरो पापि पापिनो उदैयाव गथ' लाना दे सना नों बेफोरखौ टेनसन लानाङा दे दा नोङो जादो गल्लाखौ नों बेफोरखौ टेनसन लानाङा आं माबा मोनसे खालायगोन ना आबाया आंना उदैयाव थानाया राजाया जानो लुगैदोंना बेफोरखौ नङाब्ला आरो देनां खुदै गबाय थागोन जानो लुबैनायखौ मोनजायाबा गथ'फोरा खुदै गबाय थानाय जायोनो दे जा सना जा सिखारलाय र' आं लाबोना होनि र' जा दे दे